फैगौ 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिनि गेजेराव खुंजानो गोनां उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ आरो लोगोसे खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 38थि बोसोरसालिया जथुम्माया गेजेराव आरो बारा सान गैला एबा आरो सानबाल'सै। बे समाव बड'लेण्ड टिभि नायगिरि गासैनिसिमबो दिन्थिनो लानाय जायोदि 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिसिम जानो गोनां जा उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ लोगोसे खाग्राबारि दख'र एबसुनि जा 38थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनां जायगा बे जायगानि नुथाय एबा खायसे सावगारिफोरखौ नोंथांमोना नुगासिनो। आरो बे उदालगुरि जिल्लानि सनाथि मायथाइ एबा 38थि खाग्राबारि एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया खाग्राबारि ओनसोलनिनो नोलोबारि फोथाराव जानो थांगासिनो। आरो बे समाव बड'लेण्ड टिभिनि नायगिरि नोंथांमोना नुगासिनो दासान्दि ओनसोलनि माखासे सेंग्रा सिख्ला आरो आइजोफोरा जानो गोनां सनाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नोलोबारि फोथारखौ सिबस्रांनाय आरो साखोन सिखोन खालामनायाव नांथाबगासिनो। लोगोसे स्टेज आरो पेन्डेल बानायनायनि खामानिफोराबो समानै सोलिगासिनो। फैगौ 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिनि गेजेराव खुंजानो गोनां उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ आरो लोगोसे खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 38थि बोसोरसालिया जथुम्माया गेजेराव आरो बारा सान गैला एबा आरो सानबाल'सै। बे समाव बड'लेण्ड टिभि नायगिरि गासैनिसिमबो दिन्थिनो लानाय जायोदि 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिसिम जानो गोनां जा उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ लोगोसे खाग्राबारि दख'र एबसुनि जा 38थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनां जायगा बे जायगानि नुथाय एबा खायसे सावगारिफोरखौ नोंथांमोना नुगासिनो। आरो बे उदालगुरि जिल्लानि सनाथि मायथाइ एबा 38थि खाग्राबारि एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया खाग्राबारि ओनसोलनिनो नोलोबारि फोथाराव जानो थांगासिनो। आरो बे समाव बड'लेण्ड टिभिनि नायगिरि नोंथांमोना नुगासिनो दासान्दि ओनसोलनि माखासे सेंग्रा सिख्ला आरो आइजोफोरा जानो गोनां सनाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नोलोबारि फोथारखौ सिबस्रांनाय आरो साखोन सिखोन खालामनायाव नांथाबगासिनो। बे समाव बड'लेण्ड टिभि नायगिरि गासैनिसिमबो दिन्थिनो लानाय जायोदि 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिसिम जानो गोनां जा उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ लोगोसे खाग्राबारि दख'र एबसुनि जा 38थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनां जायगा बे जायगानि नुथाय एबा खायसे सावगारिफोरखौ नोंथांमोना नुगासिनो। आरो बे उदालगुरि जिल्लानि सनाथि मायथाइ एबा 38थि खाग्राबारि एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया खाग्राबारि ओनसोलनिनो नोलोबारि फोथाराव जानो थांगासिनो। आरो बे समाव बड'लेण्ड टिभिनि नायगिरि नोंथांमोना नुगासिनो दासान्दि ओनसोलनि माखासे सेंग्रा सिख्ला आरो आइजोफोरा जानो गोनां सनाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नोलोबारि फोथारखौ सिबस्रांनाय आरो साखोन सिखोन खालामनायाव नांथाबगासिनो। बे समाव बड'लेण्ड टिभि नायगिरि गासैनिसिमबो दिन्थिनो लानाय जायोदि 8 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारिसिम जानो गोनां जा उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ लोगोसे खाग्राबारि दख'र एबसुनि जा 38थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनां जायगा बे जायगानि नुथाय एबा खायसे सावगारिफोरखौ नोंथांमोना नुगासिनो।